हेलो लोगोफोर दिनै आरो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे हेल्थ केयर भिडिअ लानानै फैबावबाय जाय हेल्थ केयरावहाय नोंथांमोननो खोन्थानाय जादों दि जि माखासे गिथावथाव बेरामफोरनिफ्राय नोंथांमोना माबोरैहाय न'आव थानाय माखासे मुवाफोरखौहाय बाहायनानै नोंथांमोना रैखाथि मोननो हागोन जेरै किडनि स्टनफोरनिफ्राय नोंथांमोना रैखाथि मोननो हागोन नोंथांमोना बे बुस्थुखौहाय नोंथांमोना बाहायोब्ला बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय फैदो जोङो भिडिअखौहाय जागायदिनि दिनैहाय रावबो मानसिया गावखौहाय बेराम जाजानो लुबैया एबा गावखौहाय बेराम जानानै गावखौ खस्थ' मोनहोनो लुबैया नाथाय जोंनि माखासे जानाय लोंनाय एबा माखासे जानाय आदारफ्रानो जोंनि देहाखौहाय बेरामाव खोख्लैयो नङाब्ला जोंनि देहाया हारसिङैहाय एबा हारसिङैनो जोंनि देहायावहाय माखासे बेरामा जोनोम जाया बेनिखायनो जोंनि जानाय लोंनायखौ जोङो साबधानै जोङो जानो नांगोन अब्ला जोङो बेरामफोरनिफ्राय नोंथांमोना रैखाथि मोननो हागोन दिनैनि भिडिअ नोंथांमोना आङो फोरमायनो सानो दि हालदै आरो गाइखेर नोंथांमोना बेखौ बाहायोब्ला माखासे गिथावथाव बेरामफोरनिफ्राय नोंथांमोना रैखाथि मोननो हागोन एबा हालदैखौ बाहायनायनि बेनिफिटखौ नोंथांमोना आङो खोन्थानो सानदों नाम्बार 1 आव दङ जोंहा जेब्ला जोङो हालदै आरो गाइखेरखौ जोङो लगायनानै लोंगोन अब्ला जोंनि थैया साफा जागोन जेब्ला जोंनि थैया साफा जागोन अब्ला जोंनियावहाय माखासे बेरामफ्रा जानो हानाय नङा जोङो मिथिगौ थैनि लेथ्रा जानायनि थाखायनो जोंनियावहाय माखासे गिथावथाव बेरामफोर जायो जेरैहाय किडनियाव अन्थाइ जानाय जेब्ला जोंनि थैया मैला जागोन अब्ला जोंनि किडनियावहाय अन्थाइ जागोन नोंथांमोननियावहाय जुदि किडनियावहाय अन्थाइ जाबायब्ला नोंथांमोना साननानै ला नोंथांनि थैया लेथ्रा जाबाय होननानैहाय एबा नोंथांनि थैयावहाय माखासे मैला दङ बे थैखौ नोङो साफा खालामनांगौ बेखौ साफा खालामोब्ला नोंथांमोना हालदै आरो गाइखेरखौ फुदुंनानै नोंथांमोना गिलासे लोंबाय थानांगोन अब्ला नोंथांमोननि थैया साफा जालांगोन नोंथांमोना खमैब्लाबो सप्तासेयावहाय खननै एबा खनथामसिम नोंथांमोना सानफ्रोमबो हायाब्लाबो गाइखेर आरो हालदैखौहाय लगायनानै लों अब्ला नोंथांमोननियावहाय किडनियाव अन्थाइ जानो हानाय नङा नोंथांमोना मिथिगौना किडनिनि खामानिया मा किडनिनि खामानिया जाबाय थैखौहाय साफा खालामनाय जेब्ला थैयाव माखासे लेथ्रा थागोन अब्ला बे थैयाव थानाय माखासे लेथ्राफ्रा किडनियावहाय जमा जानानै बेनो किडनियावहाय अन्थाइ जाहोगोन अब्ला नोंथांमोना मिथिबायदि जि किडनियावहाय माबोरै अन्थाइ जायो जेब्ला जोंनि थैयावहाय माखासे लेथ्राफोर जायो बेनो जमा जानानैहाय जोंनियावहाय किडनियावहाय अन्थाइ जायो नाथाय नोंथांमोना बेखौबो मिथिनांगोन दि जोंनि थैया माबोरै लेथ्रा जायो जेब्ला जोंनि थैया लेथ्रा जागोन अब्लासो जोंनियावहाय किडनियाव अन्थाइ जाहैगोन नाथाय नोंथांमोना बे थैखौनो साफा लाखियोब्ला नोंथांमोननियावहाय किडनियाव अन्थाइ जानाय नङा बेनिखायनो नोंथांमोना थैखौहाय साफा लाखिनांगौ जोंनि थैया बेबायदि लेथ्रा जायोदि जेब्ला जोंनि उदैया गाज्रि जागोन एबा जोंनि हजम खालामनो हानाय सक्तिया उदैनि डाइजेसन सिस्टेमा दुरबल जागोन अब्ला जोंनियावहाय थैयाव लेथ्रा जाया थांगोन जेब्ला जोङो हजम खालामनाय नङा जोंनि उदैया माखासे मुवाफ्रा थैयावहाय ओरैनो थांफायो बेनो थांफानानैहाय दिनै एसे गाबोन एसे किडनियावहाय जमा जाहैयो बे जमा जाहैनायानो किडनियावहाय अन्थाइ जाहैयो बेनिखायनो नोंथांमोना जि आं खोन्थानाय बे हालदै आरो गाइखेरखौहाय नोंथांमोना लगायनानै लोंबाय थायोब्ला नोंथांमोननि थैया साफा जायोब्ला नोंथांमोननियावहाय किडनियावहाय अन्थाइ माब्लाबाबो जानाय नङा नाम्बार 2 दङ जोंहा हालदै आरो गाइखेरा जोंनि इमिउनिटि सिस्टेमखौहाय गोख्रों खालामो एबा बोलोगोरा खालामो इमिउनिटि सिस्टेम होननानै बुङोब्ला जाय इमिउनिटि सिस्टेम एबा जोंनि देहानि मोनसे सिस्टेम जाय बेराम जानायनिफ्राय जोंखौहाय रैखाथि खालामो एबा बेरामफोरखौहाय जोंनि देहा सिङावहाय हाबनो होआ बेनिखायनो नोंथांमोना गिलासे गाइखेरावहाय सामससे नङाब्ला आधा सामस नोंथांमोना सानफ्रोमबो लोंबाय थायोब्ला नोंथांमोननि इमिउनिटि सिस्टेमा स्ट्रं जागोन एबा गासैबो बिथिङावनो नोंथांमोननि देहाया बेरामफोरनिफ्राय बारग'नो हागोन नाम्बार 3 आव दङ जोंहा टनसिल होननानै बुङोब्ला जों बयबो मिथियो जाय जोंनि गारामा सिङावहाय जायो बे टनसिल जायोब्ला जोंनि खुदै मलंनाय एबा जानाय लोंनायफ्रावहाय जोंनि गारामायावहाय सायो बेखौहाय बांसिन उन्दै गथ'फोरनियावहाय जानाय नुनो मोनो जुदि नोंथांमोननियावहाय बेबायदि टनसिल जायोब्ला नोंथांमोना बे टनसिलखौहाय माबोरै सोखानो हागोन जोङो गोबां राहा लायो जोङो गोबां डक्टरफोरनावहाय जोङो दिन्थियो एबा डक्टरफ्रा जोंनो गोबां मुलि होयो नाथाय थेवबो जोंनिया हामनायाव फैया डक्टरफ्रा हामाब्ला बेखौहाय मा खालामनो थिनो बेखौहाय हाखानानै एबा अपारेसन खालामनानैहाय हाख'नानै गारनो थिनो नाथाय बेखौ जोङो हाख'नानै गारोब्ला जोंनि देहायाव मोनसे खामानिया बन्द जागोन मानोना जोंनि देहायाव गासैबो अंगहानो मोनफा मोनफा खामानि थायो नाथाय जोङो बेखौहाय हाख'नानै गारोब्ला जोंनि देहाया मोनसे खामानिया बन्द जागोन जुदि नोंथांमोननियावहाय टनसिल दङब्ला नोंथांमोना हालदैखौहाय सामुसफोरनि हेफाजाबै बे टनसिल जानाय जायगायावहाय हरनानै लानो हागोन अब्ला नोंथांमोननि टनसिला गानायाव फैगोन एबा सोखा जागोन नोंथांमोना बेखौबो ट्राइ नायनो हागोन एबा खालामनानै नायनो हागोन नोंथांमोना मुलिफोर एबा माखासे
बिजिफोर नोंथांमोना बेबायदि बाहायबायब्ला नोंथांमोना बेखौ बाहायनायनो हागोन। बेखौ बाहायनायाव नोंथांमोना जेबो खहा जानाय नङा, मानोना जोङो हालदैखौ सानफ्रोमबो जाखायो एबा ओंख्रिफोरजों जोङो लगायनानै जाखायो। बेनिखायनो नोंथांमोना बे टनसिलावहाय बे हालदैखौहाय होनानै नायनाय। आङो आरोबाव मोनसे टनसिलनि सोमोन्दै मोनसे भिडिअ लाबोबावगोन, नोंथांमोना नेबाय थाब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोनावहाय टनसिल दङब्ला माखासे राहाफोर दंबावो। जोबथारनायावहाय आङो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा मिथिहोनो सानहरदों। जुदि नोंथांमोनहा सोरहाबाफोर गाइखेरफोर गैयाब्ला एबा सोरहाबाफोर गाइखेर लोंनो हायाब्ला नोंथांमोना बेखौहाय दै गुदुङाव लगायनानैबो लोंनो हागोन। गिलाससे दै गुदुङावहाय नोंथांमोना आधा सामुस नङाब्ला सामुससे हालदैखौहाय लगायनानै नोंथांमोना लोंनो हागोन। अब्लाबो बे हालदैया खामानि होगोन। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम आरो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। थेंक इउ फर वाचिं।